हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनाय थालायबाय आं दिनैहाय मा भिडिअ लाबोनो नागिरदों माने नोंथांमोना बयबो नायलायबानो जाबाय आरोना लोगोफोर आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलायबानो जाबाय आरोना लोगोफोर मानोना आङो लं भिडिअ लाबोयैया जोबोद गोबावसै आरोना दिनैहाय आङो लं भिडिअ लानानै फैबाय आरो लं भिडिअखौ होब्लाबो आङो मालायनि कभार संखौ होनाय जायोमोन नालायथो ओमफ्राय आं दिनैहाय आं फेस टु फेस आंनो गावनो भिडिअ लानानै फैबाय आरोना मानसिफ्रा बुंबाय थानायखाय भिडिअ लाबोबानो जायो गावनि अरिजिनेल कन्टेन्ट लानानै फै होननानै बुंनायखाय आङो दिनैहाय लानानै फैबाय आङो नोंथांमोना नायलांदो आं दा अबाव दंफैयो नै खख्लिं बिफां सेराव लोगोफोर जोंना बिबार बागाना बिराद मोजां बिबार बारहांबाय आरोना नै सिखिरियाबो वाव बिदै सोबदों जा मोजां मोजां नुखायोना बिबारखौ नै ओरैजाय गायजोबदों ओरैजायना थफिहांबायनो बालाना हाया ओंखायनो एसे माबायो मा होनो बिदिखौ गोजा गोजा जानो नागिरो नै खुसेंग्रा अरनाया फारसेथिंजाय नै मैथाया बिबार बारबाय आरोना फिथाइबो जाबाय नै फिथाइया गोरलै गोरलै ओरै मैथा ओरै बिबार ओमफ्रायो नै मा बिबार होनदों बेखौ दाउला खेंगुर बिबार ना मा होनो गलाबा दाबो बाराखै नैयाव बारदोंमोन बारगाबाय नोरै फारसेथिंजाय जेबो गायथ'वाखै आरोना नै खनायाव बानलु सिगाङाव गायनाय दंमोन फुथ'वाखै आं बेखौ फुजोबनानै बानलु गायनोसै ओमफ्राय खख्लिङा नैबे फांसे नै बिबार बारबाय ओमफ्राय नैयाव फांथाम दं लाइन लाइन बेबो बारजोब्बाय आरोना नै बिबारा बेहाथ' गंगा फुला सेस फिथाइ थायजोब्बाय नै बिबारानो बै गोजौ गोजौआवसो थाजोब्बाय आरोना जबा ना मा होनो बिबार दावदै फुल बिबार दङ एसे एसे आरो नै बेहाय नैबे मानि थाखाय जावजा जादोंना बेयावहाय बियो बायदोंमोन आरोना नैबे समानावनो बायदों बियो ओमफ्रायो ओरैबो ओरैबो खिलिनानै दालाय बरिया मोजां थांबाय ओरै फांसे दालाय हरनायानो फिथाइया जा मोजां थायखादों नै मैदुफुला माखासे जाबायानो ओमफ्रायो आङो मैथ्रुखौ जाफैनानै बेगरखौ बैथिं गारोना ओइ नै वाल बैथिंजाय बेलेगनिथिंजाय माबायदि फिथाइ थायनानै दङ नै फांनै रज'हैबाय आरोना बिथिंबो लायनानै जाफैनांगौ आरोना बेखौबो आरो नै बेहायबो फांथाम लाइन लाइन मैथ्रु बिफां गायदों नै बेखौहाय साफा खालामनानै एबार मुला गायनोसै आरोना एन्जर गुदुङा बिराद फुरो ओरै फारसेथिंजाय एन्जरनि गुदुं गोजा आरोना नायलाय माबायदि मैगंखौनो गायनो हायानाय नङानदां एथासाद एन्जर गुदुं गोजाखा नै दुदालिनि बिबारा जा बरिया नुखादों आयौ नायलाय नोगोर मोजां ओइ नैयावबो बारसे दङ दाना आं बेहायबो खख्लिं गायदों आरोना नै बेयावबो गायदां फांसे नैबे फांसे फांनै गायफैदां बिथिंबो माबाखौ खख्लिं बिफांखौ बिबार बारखाबायानो नै आंनि भिडिअआ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरोना बाय बाय लोगोफोर।